हे ना हे ओमफ्राय बोरैमोनथाय माब्रैमोनथाय इउटुब थांबाय इउटुबा प्रफाइलाव क्रिएट बिदिमोन नामाथाय नैबेनो सुजुदाव साबसिन जायाखै बे अल जाबाय वेलकाम गाइस प्लिज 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 काम प्लिज गाइस प्लिज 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 काम फैदो रात का टाइम बात करेगा थोड़ा आ जाओ थोड़ा एंजॉय करो मेरे साथ आके इतना एंजॉय करो हमेशा मर जाने से भी भूलने का नहीं ऐसा एंजॉय करो ठीक है जो लोग मेरा एलबी में आएगी सौसी हर कमेंट को पूरा एंजॉय करो फुल एंजॉय जो लोग मेरा एलबी में आया है पटापटी कमेंट करते रहो बात करते रहेगा अगर आप लोग बोल रहेगा एक रात बात करेगा भाई तो भी चलेगा कोई प्रॉब्लम नहीं बात करते रहेगा मेरा सिर्फ आप लोग हमेशा साथ में रहो सपोर्ट करो मुझे कमेंट करो लाइक करो ये है बात बेनो आंनि बुंनांगौआ जायफोर अन्नानै आंनि एलबियाव फैदों कमेन्ट खालाम सापर्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ खोरोमदाव बसुमतारी र' कमेन्टखौ नुजोबाखै बाबु र' गोजोननाय थाबाय खोरोमदाव बसुमतारी बाबु आंनि एलबियाव फार्स्ट टाइम आगान होजेननायनि और फर्स्ट टाइम कमेंट होने मेरा एलबी में फर्स्ट टाइम कमेंट करने के लिए धन्यवाद बहुत धन्यवाद मेरे तरफ से थैंक्स हजार लाख थैंक्स मेरे तरफ से कमेंट करो गाइस प्लीज कमेंट प्लीज गाइस कमेंट प्लीज ऐसा कमेंट करो जितना भी स्पीड में कमेंट करेगा ना मैं बात करते रहेगा क्योंकि आज कमेंट पढ़ने से सकने से भी कोई प्रॉब्लम नहीं मैं रात को पढ़ते रहेगा आप लोग का कमेंट खोरोमदाव बाबू माब्रै खबर सबर बाबू र' जोंहा सासे फैबावदों बुन्दु आंनिफ्राय उन्दैना गेदेर र' जिरायनाय जायगायाव एसे मोजां खालामदों र' खोरोमदाव बाबुआ कमेन्ट हरदों ना एनबि बर' ब्लग्स आंनिखौबो खालामनानै होदो औ जागोन बाबु सिन्था खालामनाङा मिथिबाय खालामगोन नों आंनि भिडिअ'आव अबेबा मोनसे भिडिअ नायनानै अनलि मोनसे फुरा भिडिअ नायनानै बाबु ना कमेन्ट खालामदों आं दा रिटार्न हरगोन दै टेनसन खालामना दिनै हरावबो बिदिनो साबा सयजनसो फैदोंमोन बिथांमोना आंखौ सापर्ट खालामना गालांदों कमेन्ट हरना दोनदों आं बिथांमोनखौ रिटार्न हरजोबदों आरो ना हर टेनसन खालामना आंखौ जाय नोंना ना एनबि बड' ब्लग्स नोङो मोनसेजों आंखौ सापर्ट हरोबा आं नोंखौ मोननै मोनथामजों सापर्ट हरगोन आंनाव माने मोनथाम दंखायो अलरेडि आरो चेनेला मोननैखा आंना ओमफ्राय आइडि मोनसे दङ आं बे मोनथामजों खालामखायो आरोना खोरोमदाव बसुमतारी दासो मा आदा दासोखा नामा आदा खोरोमदाव बाबु औ दासोखा बावाखै दासो होखादों स्टार्टिं खालामखादों बावथाराखै एकदम नोंनो फार्स्ट टाइम बाबु आंनाव कमेन्ट खालामहरनाया केबिबि लाइक डन लाइक तो नहीं दिया ठीक है बोला मतलब है ना ठीक है बोल के मतलब चलो ठीक है आप लोग मेरा एलबी में आया तो प्लीज़ एक लाइक दीजिए प्लीज़ कमेंट करो बात करेगा हम एक ही साथ में
আমি সকলোৱে কথা পাতিম আৰু কথা সাवरायगोन सबजोंबो लोगोसे সবৰ লগত আমি আলোচনা কৰিম কথা পাতিম কেনেকা হাল চাল চলি আছে খবৰ চবৰ বৰ্তমান কেনেকা নিউ ইয়াৰ সোমাইছে নহয় জানো আজি 7 তাৰিখ না 6 তাৰিখ আমি সকলোৱে কথা পাতিব লাগে एनबी बड' ब्लग अके थेंक इउ ब्र आच्छा एनबी बड' ब्लग ब्लुफोर नांगौबा बुंबानो जाबाय सोरजोंबा लोगो जाहैनो सानदोंबा आङो ब्लु हरगोन मिथिबाय ना खोरोमदाव बसुमतारी आं होबायमोन आच्छा खोरोमदाव बाबु होबायना नोङो लाइक हरबाय थेंक इउ बाबु फैबाय नोंनि लाइकआ फैबाय रोजा रोजा साबायखर बाबु नोंनिसिम लाइक हरनायनि थाखाय अगर किसी ने नहीं आया है तो प्लीज़ लाइक दीजिए प्लीज़ कमेंट करो बात करेगा थोड़ा एंजॉय करो यार इतना रात को क्या करेगा हम अगर किसी का बिजी है तो नो प्रॉब्लम बाद में कमेंट करो फिर भी लाइक दे दो 1 सेकेंड के लिए लाइक दे के रखो बाद में कमेंट करो हितेश बर' हा हेलो हितेश बर' वेलकाम माय एलबी वेलकाम गोजोन थाबाय हितेश बर' नोंथांनिसिम आंनि एलबी नुजाफैनो हानायनि थाखाय बहुत बहुत शुक्रिया मेरे तरफ से हितेश बर' मेरा एलबी में आने के लिए और अगर अभी आया है तो प्लीज़ लाइक दीजिए जो नया आया है तो लाइक दीजिए प्लीज़ अभी मैंने भी एलबी दिया है सिर्फ सपोर्ट करो आप लोग सपोर्ट करो मैं भी सपोर्ट करके आप लोग को हितेश ब्रो ओके थैंक यू हितेश ब्रो अगर किसी को ब्लू चाहिए तो बताओ ना ठीक है कमेंट करके बोलो ब्लू दे देगा मैं किसी का साथ फ्रेंड होना है तो किसी का साथ सपोर्ट करना है तो किसी से सपोर्ट लेना है तो प्लीज़ ब्लू चाहिए तो ब्लू चाहिए कमेंट करके बताओ मैं ब्लू दे देगा टेंशन लानांगौ गैया टेंशन होनांगौसो दङ नोंथांमोना आंखौ टेंशन हर आं नोंथांमोननो सपोर्ट हरगोन मिथिबाय टेंशन लेने का नहीं टेंशन देने का है टेंशनखौ लानो नाङा टेंशनखौ बेलेगनोसो हरनांगौ नोंथांमोना हाजारसे कमेन्ट खालाम मोजां कमेन्ट खालाम अननानै प्लिज जाहाथे गाज्रि कमेन्ट खालामनो नाङा गुबुनफोर बायदि जेरै जों मानसि हिसाबै फैदों जेला जोङो मानसि बायदि जोङो खोथा बाथ्राखौ सावरायनांगोन सोरबा गोरोन्थि जादोंबा जे नोंना आदा बिदि गोरोन्थि जादों बेफोरखौ जोङो बुंहरलाय सुद्रायलायनांगोन जोङो गावजों गाव नांलाय खमलाय खालामनो नाङा हर किसी को भी मैं मेरे तरफ से ये बात रिक्वेस्ट करता हूँ अगर मेरा एलबी में जो लोग आया है खराब कमेंट मत कीजिए प्लीज़ प्यार से कमेंट कीजिए अगर मेरा गलती हुआ मेरा नहीं होने से भी दूसरा का अगर गलती हुआ तो उसको प्लीज़ कमेंट करके बताइए अच्छा तरफ से ऐसा नहीं है भाई ऐसा करो ऐसा कमेंट कीजिए ऐसा बोल के कमेंट करो उसके बाद में उसको समझ में आए या ना आए वो उसका मर्जी है लेकिन जो लोग कमेंट खराब से कमेंट करेगा उसको क्या करना है मैं हूँ उसका कमेंट किसी को भी नहीं देखेगा मैं वैसा कर देगा ठीक है अगर आप लोग प्यार से बात करते रहो किसी से फ्रेंड बनना है तो बस कमेंट में बताओ मैं आप लोगों को ब्लू दे देगा चलो ठीक है लोगोफोर फंबायमोन आदामोन बुन्दुफोर अल फ्रेंड्स कमेन्ट खालाम अननानै लोगोसे लाइक हो प्लिज लाइक फैयाखै दाबो जोंहा खोरोमदाव बाबुनिल' फैदों अननानै लाइक हरदो आरो सोरबाफोर ओंखारलांनो सानब्ला अगर किसी को मेरा एलबी के पसंद नहीं किया निकल जाएगा अभी तो कोई बात नहीं लेकिन बाय बोल के चले जाना ठीक है बाय बोल के सिर्फ बाय बोलो नो प्रॉब्लम मेरे को समझ नहीं आ जाएगा ओ भाई चला गया ठीक है गुड नाइट यानी तो बाय ऐसा कमेंट करो जायफोर बिथांमोना आंनि एलबिआव दंफैयो दायो बा खोनासंगासिनो दं नायगासिनो दं बे बिथांमोना अननानै आंनि एलबिनिफ्राय जिथु थांनो सानबायब्ला बा टाइम गैयाब्ला बा माबा मोनसे बेस्थ'ब्ला अननानै खनसे बाय होनलांबानो जाबाय बास लाइक दीजिए प्लीज लाइक करो प्लिज लोगोफोर कमेन्ट खालामदो दे अननानै जोंहा नानिमोना फैयाखैलै कुलु नानिमोन जिथुरि नानिमोन फैयाखै आरो आसा नानिमोन फैयाखै खबर मोनाखै बिसोरो आंनि एलबिनिखौ खिन्थु जिथुरि नानिया खबर मोनदोंमोन प्लिज गाइस कमेन्ट करो प्लिज
पूरा साइलेंट हो गया पूरा सिरि सिरि जाजोब्बाय अन्नानै कमेन्ट खालामहरदो दे सावरायदो मोजां गाज्रि निउ इयारनि गोजां बोथोरनि माब्रै सोलिबाय दं माब्रै दङ सोर सोरनिथिं गोजांनाय हाबखो आरो सोर सोरनिथिं गोजांनाय हाबथ'वाखै माबोरैबा बावनो हाबावगोन सना नोंनि अनखोआव अरे लोगोफोर आं सानैसो मानसि इनभाइट खालामहरनि खोरोमदाव बसुमतारी या बाबुआ कमेन्ट खालामफिनबाय ओंखाम जाबायना जायाखै आदा ओंखाम संथ'वाखै बाबु दै जोंहा ओंखामखौनो संथ'वाखै दासिमबो जोंहा देरि जायो ओंखाम संनाया जेब्लायबो मानो होनबा हरनि दा 8:30 संसिगोन बारा बावला 8:30 9टासोआव सङो आरो ओमफ्राय खोरोमदाव बाबा आरो खालामबावदों दाना टाइम नुग्रा जाबाय माथो ना आदा डाइरेक्टनो जानोलै बाबु टाइमखौ नुजानो नुवाखैथाय आं उनावसो बोरो माथो टाइमानो खारबावाखैसै आंनाव ओइ खारबाय आं बाबु गोजौआव खारगासिनो दं ओइ नै लाइभ 13 मिनिट जाबाय 13 मिनिट जाबाय लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामना प्लिज कमेन्ट खालामदो लोगोफोर प्लिज कमेंट करो प्लीज गाइस सपोर्ट करो मेरा एलबी में प्लीज अगर आप लोग मुझे सपोर्ट करेगा तभी तो मैं भी आप लोगों को सपोर्ट करेगा ना प्लीज कमेंट करो गैस प्लीज जो लोग प्यार से सब मेरा एलबी को देख रहा है वो लोग प्लीज कमेंट करो यार प्लीज बात करो थोड़ा खोरोमदाव बसुमतारी दामानि बारा भिडिअ नायनाय जाथाराखै आङो बेखायनो जेबो बुंनो रोङाखै आच्छा दे बाबु जेबो नङा दे आंबोथ' नायथाराखैमोन आरो भिडिअबो होथाराखैमोन आं दिनैसो मोनसे होदों माने मा होबावगोन जागासिनो माने भिउफ्रानो फैथाराखै ना टेनसन जागासिनो दं बेखायनो बुहुत डाउन जाबाय थादों बेखायनो माने गोसोफ्रा डाउन जादों आरो माबोरै भिडिअ होबावगोन मा खालामबावगोन नंदों अन्नानै प्लिज लोगोफोर कमेन्ट खालामदो लाइक हरदो जायफोर नायदों प्लिज आरो जायफोर गोदानै फैदों बा सोरबाफोर लाइक होनो रोङाखैब्ला कमेन्ट खालामनानै सोंहर प्लिज आं खोन्थाहरगोन माब्रै खालामनानै बबेयाव थांनानै कमेन्ट खालामनांगौ खोरोमदाव बसुमतारी मा बुंनो मा मानो आन्दायदोंसो आच्छा आन्दायनाङा
बाबू जानला मोनला कमेंट खालामो दि जोंहा मोजां गाज्रि अच्छा हो या बुरा हो कमेंट करते रहो एक आदमी आया है मेरा एलबी में अभी नया नया से उसको मैं अभी नाम नहीं बोलेगा मैं नाम बोलने से पहले मैं उसको वेलकम करता हूँ मेरा एलबी में वो है मेरा सिस्टर उसका मतलब घर वेस्ट बंगाल में होगा मतलब न्यू क्या बोला था वो कल कौन सा जगह का बोला था भूल गया यार प्लीज बहन जी कमेंट करो वो बहन का नाम हो गया क्या ईशा सुतार करने ईशा सुतार करने हाय बोला इसने हाय बहन जी थैंक यू मेरा एलबी में आने के थैंक यू सो मच मेरा दिल में जितना भी प्यार हो मैं आपको दे दिया और अभी मुझे दे दिया और आपको मैंने हर वीडियो में कमेंट किया लेकिन सिर्फ एक ही वीडियो है बहन जी आपका उसको आपने कोई भी आदमी कमेंट कर नहीं सकता ऐसा बना के रखा है आप कमेंट ऑफ करके रखा है एक वीडियो में कौन सा वीडियो था मैं भूल गया लेकिन मैंने हर वीडियो में आपका जितना भी वीडियो है उसी में मैंने कमेंट किया ना क्या कि नहीं किया बताओ प्लीज़ इससे सुतर करने मैंने कमेंट किया कि नहीं किया बताओ खोरोमदाव बसुमतारी खोथा बुंनोनो आच्छा मा खोथा बुंनोनो जाखो खोरोमदाव बाबु बुं दे माब्रै दं बर्थमान मा खालामदों नोङो ओंखाम ओंख्रि जाबायना जायाखै संबायना सङाखै बुंहरदो नोंसोरो केबिबि लाइभ ब्रादार बबेनिफ्राय आच्छा केबिबि लाइभ फंबाय आङो गुवाहाटीनिफ्राय बुंदों हा नोंलाय बहानिफ्राय केबिबि लाइभ बहानिफ्राय बुंखो केबिबि लाइभआव आङो दहायो रदै आं चेक खालामनि बेयाव आंनाव साब गैया दै केबिबि नोंनि चेनेल आंनाव बेहाय साब गैया आङो दुखिया मबाइल इउटुबारजों दहायो नोंनि एलबिआव हाबदोंमोन ओमफ्राय आङो कमेन्ट खालामनो टाइम मोनाखै बे समाव आं बहुत बिजिमोन माने भिडिअ एडिटिं खालामबाय थादोंमोन बेखायनो आङो टाइम मोनैखाय माने लाइकल' होनानै ओंखारबोदों खिन्थु दै कमेन्ट खालामासै आङो नै दा आं बेयावबो नोंखौ साब खालामनानै दोनसै नायना लादो नोंनि मेगनजों आरो सापर्ट होलायबाय थादो आंखौबो आरो आंबो नोंखौ सापर्ट होगोन खिन्थु आङो दा एलबिआव भिडिअ नायनो हानाय नङा मिथिबायना मानो होनबा नोंथांमोननि बा गासै मानसिफोरनि आङो कमेन्ट नायनो टाइम दङ बेखायनो आङो दाहाय नोंनि भिडिअफोरखौ नायगोन नोङो दाहाय आंनि भिडिअ नायनानै मोनसेसो कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय फंबाय प्लिज फंबाय जागोन ना आदा जागोन जिखुनु ब्रादार होनबाय नोङो जेला आंखौ ब्रादार माने इंलिसावथ' फंबायानो जा बिदायानो जा जिखुनु ब्रादार नङा होमबा बेखायनो आङो नै साब खालामबाय नोंनि मेगनजों आरो नैबे बेलखौ आङो अल होनोसै अल होबाय बास दानिया फैदो जोंहा सावरायलायदिनि बबेनिफ्राय होन्दोंमोन नामा आङो मेन आंनि फ्रमा जाहैबाय माने ढेकियाजुलि केबिबि नोंथां आंनि मेन फ्रमा जाहैबाय ढेकियाजुलि नाथाय आइ लिभ इन गुवाहाटी एयारपर्ट हा आं गुवाहाटी एयारपर्ट खाथियाव थायो ईशा सुतार करने क्या था भैया जी ओ कौन सा वीडियो था उसको मैंने याद नहीं है अभी लेकिन तुम्हारा वीडियो सारे वीडियो मैंने देख लिया लेकिन एक वीडियो में कमेंट कर नहीं पाया वो वीडियो क्योंकि आपने अनकमेंट करके रखा है मतलब कमेंट कर नहीं सकता उसी वीडियो में कोई भी कमेंट का ऑप्शन है लेकिन कमेंट कर नहीं सकता टाइपिंग करने का वो ऑप्शन नहीं आता है चलो ठीक है मैं आपको बाद में बता देगा वीडियो में ठीक है वीडियो में मतलब मैं एलबी रखने के बाद में तुम्हारा चैनल में फिर से जाएगा चैनल में जाके तुमको जो वीडियो है ना उसका ऊपर से भी तुमको ये नीचे का वीडियो अनकॉमन है ऐसा बोल के मैं कमेंट करके रखेगा और नीचे वाला वीडियो देख के भी ये ऊपर का वीडियो तुम्हारा अनकॉमन है ऐसा बोल के रख देगा ठीक है खोरोमदाव बसुमतारी नायदों आं दहाय नों होनाय भिडिअखौ आच्छा थेंक इउ बाबु फंबाय जोबोद गोजोननाय थाबाय बिदिनो नाय सापर्ट खालाम खिन्थु मोनसे खोथा नोंथांमोना फुल वाच खालामा आं बेखौसो बिराद दुखु मोनो मानो होनबा आं 10 मिनिटनि भिडिअ होयोबा नोंसोरो 2 मिनिट 3 मिनिटल' लायो नाथाय आधा पारसेन्ट नायनानै दोनबाबो अरजायामोन नैयाव माने जोंना भिउआ डाउन जानो हायो थुख्लायजोबो जोंनि माबाया भिउनि जिथुनाखि मेन टियार थायो नङा होमबा नैफोर माने बुख्लायना होजोबो जोंहा माने नैयावनो डाउन जायो आरो माने आरो नोंथांमोना नायाब्लानो जोंहाबो गोसोआव दुखु मोनो मा जादों आंनि भिडिअआ मानि खारनाव नायाखै जोंहा जोबोद कन्फ्यूज जायो टेंशन जायो बेखायनो आरो हर वीडियो में अगर
हर वीडियो में हर व्यूज कमी आता है, हर तीर तीर और निशाना ये नीचे तरफ होने से तो हमको पूरा टेंशन में आता है, इसलिए हम कुछ दिन वीडियो नहीं डाला था, ठीक है। ईशा सुतार करने मैं अभी काम पे हूँ। अच्छा अच्छा ईशा सुतार आप काम पे है, मतलब बहन जी आप काम पे है, कौन सा काम पे है अभी? क्या काम है इतना रात को? 8-12 बज गया, अभी भी काम है, मतलब कौन सा काम है? घर घर का काम या बाहर का काम? प्लीज़ कमेंट में बताओ, थोड़ा बाद में, अभी नहीं होनी चाहिए, थोड़ा बाद में। विशाल विशाल BTY 777 सापर्ट होदो आंखौबो। जागोन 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 विशाल BTY सापर्ट होगोन। नोङो मोनसेल' खामानि माव, अननानै आंनिफ्राय रिक्वेस्ट, नोंथाङा आंनि भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना दोनहर, आरो जाहाथे आंनि भिडिअनि आंनि भिडिअखौ साब हरना दोनबानो जाबाय, आरो साबजों लोगोसे कमेन्ट मोनसे खालामना दोनहर जे आदा आं नोंखौ साब खालामबाय, बा फंबाय नोंखौ आं साब खालामबाय, बा नोंथां आं नोंखौ साब खालामबाय, आंखौ रिटार्न खालामहरदो, आरो आंनि भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बिनि सायाव मोनसे कमेन्ट हरनानै दोनदो, अब्लाना आं नोंथांखौ रिटार्न हरगोन। दायो आरो सोरबाफोर लोगो जालायनो सानदोंब्ला, अगर किसी को फ्रेंड बनना है तो प्लीज़ कमेंट करके बताओ, मैं ज़रूर आप लोगों को फ्रेंड बनने के लिए मैं ब्लू दे देगा, ठीक है। जागोन जागोन बिसा BTY हा, कमेन्ट खालाम। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंखौ साब खालाम, सापर्ट हो, आरो नोंथांमोन बायदिया आंखौ सापर्ट होब्लासो आंबो नोंथांमोनखौ सापर्ट होनो गोसो जायो। मानो होनोबा जाय चेनेलखौ जोङो खुलिदों नङा होमबा बयबाबो, नाथाय चेनेल खुलिनायनि फिथाइखौ बयबाबो मोननो लुगैयो बा हास्थायो। थिग बिदिनो जोङो बेखौ लुगैनायजोंल' जाया, लुगैनायजों लोगोसे खस्थ' खालामनांगोन। खस्थ'नि गेजेरजों जोङो, नों आंखौ जिथु हेफाजाब होबासो आंबो नोंखौ हेफाजाब होगोन, बा आं नोंखौ हेफाजाब होबासो नोंबो आंखौ हेफाजाब होगोन नालाय, बेफोरबायदिनो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायदो। खिन्थु कमेन्ट, नोंथांनि कमेन्टनि गेजेराव आङो मिनिफ्लांबाय, सासे मानसिखौ नुनानै मिनिफ्लांदों, गाहायाव कमेन्ट मोनसे दंफैयो, हा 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 ना राबन बायदि मिनिदों, बिनि कमेन्टखौ र' सासेनि कमेन्ट दंबावो, बिनि उनाव आं फरायगासिनो दं, सानै दङ हा। खोरोमदाव बसुमतारी आंनि नेमखौ मानो बिदि ब्लु कालार नुदों? आच्छा बाबु, नोंनि नामखौ मानो ब्लु कालार नुदों होनोबा, नोंजों मैया मानसिफोरजों लोगो जानो होन्दोंमोन ना, बेखायनो आं ब्लु होदों। मा बोखारनांगौ नामा बाबु? बुं, बोखारनांगौबा आं बोखारना होगोन, अब्लाना ब्लु नङा। जुदि दाबो बेयाव सोरबाफोर लोगो जानो सानदोंबा, आच्छा खोरोमदाव बोखारथ'वा, आं नोंखौ मोनसे खामानि थिननि, नोङो बेयाव सासे मानसिखौ साब खालामना है दै, माने सापर्ट खालामहो। साफाख्रेब होनना बुङोना जों बर'आव, साफाख्रेब खालामनायबा जाबाय, आङो बै मानसिनि चेनेलखौ नोंनो खिन्थागासिनो दङ दै। एक सेकेन्ड, आं सासे मानसिनि कमेन्ट फरायग्रोनि। ईशा सुतार करने घर का भैया बाय बाय, थैंक यू ईशा सुतार करने, थैंक यू बहन जी, मेरे तरफ से बहुत बहुत शुक्रिया। आप इतना वैल्यू काम को, इतना वैल्यू ड्यूटी को आप छोड़ के मेरा एलबी में टाइमिंग दिया है, इसीलिए मैं आपको मेरे तरफ से बहुत बहुत शुक्रिया और थैंक्स देता हूँ मैं आपको। अगर थोड़ा बाद में टाइम मिलने से आ जाओ, मैं हूँ, मतलब 9 बजे तक मैं हूँ, 9 बजे तक मैं एलबी देगा आज। कोई बात नहीं, आपका जो भी काम है ये पहले कर लीजिए, उसके बाद में फिर आने से तो आ सकता है, नो प्रॉब्लम। चलो यार कमेंट करो। एक आदमी का कमेंट नहीं देखा मैंने, सासे मानसिनि कमेन्टखौ आं नुनो मोनाखै, नोंथांमोना कमेन्ट खालामहर, थाबनो गोजौआव बुखोबोथों बिनि कमेन्टआ, प्लिज। आरो जाय मानसिनि कमेन्टआ गाहायाव दंफैयो बेयाव कमेन्ट खालामहर, TLU मावजि अफिसियेल, राबन बायदि मिनिनायजोंल' जाया, थाब कमेन्ट हर। आला फैया बियो आंनि एलबियाव, नोंखौ दोखो रायगासिनो दं आं र'। प्लिज लोगोफोर कमेन्ट खालामहरदो, अननानै लाइक हरदो, सापर्ट हरदो, प्लिज सापर्ट मी प्लिज। TLU मावजि ओइ देखो कमेन्टआ नुजाजोब्बाय, माने गाहायाव कमेन्ट मोनसे हरदेरबाय, रावबो हरथारासै। खोरोमदाव बाबु कमेन्ट हरदोलै जोंहा अननानै, खोरोमदाव बाबु नोङो नैबे ब्ला ब्ला मिनिनाय कमेन्ट मालिकखौ सापर्ट खालामनांगौ दे। आंनि मोनसे भिडिअआव नुदोंना, सर्ट भिडिअआव आंजों प्लास जानाय
मामोनथाय भिडिअ'आ गाननि नामा सल'नि नामा मामोनथाय मावजिया जा थगाय जाबायसो हा मा होनखोलै बियो मावजिया जा थगाय जाबायसो रावबो दाला बिनि खोथाखौ हाय थोद हारामि बमफाय ओंखारबोनानै बिदि होनफैलायदोंलाय जाला मोनला आयै हाबाब हाबाब आंनि एलबियाव मानो बिदि होनफैदों नोङो दुखु नाङो बिदि दाहोन हामा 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 थुलुंनि अफिसियेल आंलाय कमेन्ट हरा माथो आंनिखौ कपि खालामना फैदों नोङो आंनि बाथ्राखौ नोङो बहियाव नट खालामना दोनखाजोबो नामा ना नोंनि भिडिअ चेक खालाम आंनो हरगासिनो नामा मावजि थेख्लायनानै खर' माबासे थिमा दङ थैहोजोबगोन आरो बारल' होबाय थागोन 200 बारसो थेख्लायनानै मालाम हे टिअ अफिसियेल अफिसियेल रायजा रावजा मा हामग्लि जोबथारबाय आं मा रायजा रावजा हामग्लि जोबथार रायजा हामग्लि जोबथारबाय थारमाने नोङो सोरजों रायजाखो सोरजों रायजानानै हामग्लि जोबखो नोङो मावजि थुलु मेव मेव मेकुरी बिल्ली केट किसलिए सूख गया तुम बताओ सुकन हो गया सुखना हो गया हुखाई कैसे एने पंद्रा तुलुनी एने पंद्रा ni Tamil तेरे माँ रायजा हामजा जोब्बाय हाबाब सोरजों रायजाजो खोलै खारौना बसुमतारी नङा बुंदों आङो नङा बुंदों आङो माने खोरोमदाव बाबु नङा बुंदों आङो माने मा होनखो बुजियासै आंनि आंनि नामखौ मानो बिदि ब्लु कालार नुदों नङा बुंदों आङो माने बुजियासैलै बाबु खोरोमदाव बसुमतारी अके थेंक इउ बाबु नोङो बेखौ सापर्ट खालामो दे बै थुलुनि अफिसियेलनि लग'आव थुदो दे लग'आव थुनानै बेखौहाय साब खालामना फैदो मोनसेसो भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोनदो हेलौ बाजै हाय बाजै होननानै गावदांथारलै मालाय गुफुर गावदांथार दुमफेफेनो थुलुनि अफिसियेल हा रावण बायदि फागुवार खुवा लानानै दाफै मन'नो हागोन ना आंखौ एसे फेथ्लाखौ आंखौ मन'नो हागोन नांथागोन नोंनि खुगा गारमायाव आंनि उदैया बिखासिम मन'नो हागोन नोङो उदै सुदै हाबलांजोबगोन नामा उदैयाथ' थेफाफा लोथोसो नालाय थारमाने नुनायावसो गिदिर नुयो बिलुन बायदिसो उदैफ्रा थुलुनि अफिसियेल आं रायबाय थायोना नों रायबाय थायो नांगौ आदसा आं रायनायनि खारनाव हामग्लिलांबाय बाह रायलालै दे रायला दिनैबो रायथारला मावजि खोरोमदाव बसुमतारी दाबो जि दागासिनो नामा आदा बाजैया औ बाबु नोमबाजैया जि दागासिनो दङ दासिमबो दागासिनो आरो नोमबाजैल' नङा गासिबो दागासिनो दङ मानसिफ्रा रावबो थाङाखै होखावगासिनो दङ फाटाफाटि माने मागो फैगासिनो दंना मागोनि सिजेन सोलिबाथाय बुहुद दांखावो बिथिंजाय हरमानि होथारगोन आरो थुलुनि अफिसियेल मबाइलखौ बहा दोनना कमेन्ट फरायखो बेलाय फाफियालाय फाफि फुनि महा फाफि खिजाग्रा एम्फौ दैलायखाय खिजाग्रा दङबा लाबो आंनो टेबियाव सोनानै आरो नोंनाव नाफाम दं होननाय खोनाबाय दं आङो नाफामा नांगौ आंनो आङो फ्लिपकार्ट नङाबा एमाजननि करियारखौ बुंहरगोन पिकिं खालामना हरनांगौ नोङो डिलिभारि खालामना हरनांगौ जानांगौ बे नाफामखौ जायनो मिनिसो नाफाम जासिहरबाय थायो बियो
खाथियावनो लागासिनो दं खुगा गुदियाव लादों मावजि नुवाखै नामा नोङो हा नुवाखै नुबाय ना है जानाय नङालै दे लोगोफोर कमेन्ट खालामदो प्लिज गावसिहर फाटाफाटि गावसिहर कमेन्टखौ थाव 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 होनलायनाय गोजां बोथोरनि गरम दिनाव फाटाफाटि कमेन्ट करो जो भी मेरा एलबी में है इतना भी आदमी नहीं है कौन कमेंट करेगा प्लीज कमेंट करो यार गाइस प्लीज कमेंट करो प्लीज সকলোৱে মিলি জুলি কমেণ্ট কৰি দিয়ক মোক পঢ়িবলৈ দিয়ক প্লিজ आप लोग हेल्प करो मुझे साला बे थालिरा मानो फैयाखै आंनि एलबियाव थालिराव आरो थालिरजों जिथिजों मोनसे जायगायाव दङ जिथि मावजिखौ होनहरखाथारो आं एलबि होगासिनो दं होननानै वाट्सएपआव मेसेज हरनाय समाव दे होदो दे होनलायबाय गावनो हरबाव आरो बे जिथि मावजियाव रक बे खुसिया गोरानखौ गुजियाव थां थां थुनानै जोंनावथ' बनबो गैखाया गेसाव सेक होना जागोन आं बेखौ गेसाव बे खुसियाखौ साला चलो गाइस कमेंट करो प्लीज कमेंट प्लीज सपोर्ट मी प्लीज गाइस सपोर्ट करो लाइक करो अगर आप लोग मुझे सपोर्ट करेगा तो मैं भी आप लोगों को सपोर्ट करेगा हमेशा के लिए ये मेरा बदा है चलो कमेंट करो मौजी कमेंट खालाम हर दै खोरोमदाव बाबु कमेंट खालामदो नोंसोर सानैनि कमेंट नुवाखै आङो ओरैजाय माबायाव साइडआव लाब नुयोलै बे होथेना दोनजोबदों नै बे लामा नै गाज्रि मोनखोमादोंमोन आं सासे मानसिखौ मोननाय मोनब्ला सौथारगौमोन गगा हमा हमा जादोंलै खोरोमदाव बसुमतारी जारलासो माया जारलासो जाखो बाबु खोरोमदाव बाबु माया जारलासो जाखो ओइ नै बिबाजै जायोना बिब' जायो बै थुलुनि अफिसियेलखौ रायलायहरदो मोजां गाज्रि खबर लालायदो नोंसोरबो सापर्ट हैबायना बाबु नोङो बेखौ आं बे थुलु मावजिखौबो सापर्ट खालामथिनगौमोन नोंखौ खिन्थु नोंना चेनेल गैयाना दायो बाबु नों चेनेल खुलिबा नोंखौ सापर्ट खालामगोन आरोना बियो साला चेनेला बोरायजों ब्लक खालामहरजाबायमोनलै माबाया आइडिया बन्द खालामहरजादोंमोन दोनथारनायबा हामगौमोन आं हरफिनाबा हामगौमोन आं गाबबाय थागौमोन बियो थुलुनि अफिसियेल नाफाम जागौ नों सुनि आयौ सुनिसो दंबावबाय दिनै मा बार दिनै शुक्रबारसो दिनै सुनि नङा गाबोनसो सुनि जायो आयै शुक्र होनबाबो जायोमोनलाय हाबाब आंखौ सुनि सुनलांबावबाय गैलालै आंखौ सुनि सुनलांबावबाय थुलु मावजिया थुलुनि अफिसियेल थालिर होननाया मा जायो थाइ मावजि आंबो जेबो मिथिया थालिर होननाया माने जायो गावसो दाख्लै आंनि एलबियाव फैनानै ओइ थालिर होजानो नामा थालिर जाहरबाय थादों ओमफ्राय बै माबानि गहपुरनि सासे मामोनलाय एसएमडि ना मामोनलाय एसएमडि ब्लक ना मामोनलाय बे बाबा बिनि एलबियाव थांनानैबो लोगो मोनलायनानै ओइ थालिर जाहरगासिनो दङ ओमफ्राय जोंना जेनानिखौ होगासिनो आरो बे सोंहरलागासिनो बहा दंब्रा लोगो मोनाखै माथो जेरावबो लागासिनो बिराद आसोलथार मिथिजोबा दै आंबो थालिर होननाया माने खोरोमदाव बसुमतारी औ आच्छा थिग दं बाबु खोरोमदाव बसुमतारी दिनै सुनिबारखा ब्रा आदा हा दिनै सुनिबार आया नोंमारगौसो होनदों आं दहाय एसे दखानाव सासे बोरायनाव सोंदोंमोन मा बार होननानै शुक्रबारसो होनदों हाबाब दिनै सनिबारसो होनबा गैलालै आं गाबोन बेंकआवसो थांनो नागिरदोंमोन सुनिबार साननानै फैसा दानलांदों आंहा एकाउन्टनिफ्राय बेखौसो रायलायहैनो नागिरदोंमोन आं गैलालै सेस नम्बर गाबोन सानदेसो ओंखायनोथ' सुनि होनहरदों बे फाफियाखौ थैनो रोङैया हाखर गैयियाव थुलुनि अफिसियेल थोर असभ्य नों गखाथारला हाय आंजों नों गखाला जालायहरदों र' देखायहरनि आं माबायदि जाहरदों
Ja, chalo uঠো ও শৈব শালা পাপি सुनि सुनि दाहोनथार आंखौ हा मोनफांथारगोन खिथु सुराहैनो थां थां थिं थां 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 थिं थां होगोन आङो रावबो गैला माथो आंनि एलबियाव हैद सानैल'थारसै आदजन दोङो प्लिज कमेन्ट खालामलाय प्लिज मानो सिरि सिरि साइलेन्ट मुडाव थाबाय थायो नोंथांमोना अननानै प्लिज कमेन्ट खालाम प्लिज फाटाफाटि गावसिहर कमेन्टजों आंखौ अरे जावनो गोसोबाबो जावहर आंखौ कमेन्टआव मा होननो गोसो होनबाय था किन्तु गाज्रि कमेन्ट हरनो नाङा प्लिज अननानै खराब कमेंट मत कीजिए प्लीज जितना भी गाली देना है तो दे दो अगर कुछ गलती हो तो प्लीज गाली भी दे सकता है गाली दिबा इच्छा जितु गालिও দিব পাৰে কিন্তু বেয়াকে কমেন্ট নিদিবা প্লিজ দে थुलुनि अफिसियेल आयु नों गखाला आंजों मा आयै नों गखाब्ला मा खालाम नों आंखौ मा खालामनो ओइ मा खालाम नों आंखौ जिगो सानदों सौफैजोबगोन र' नायखा सौफैजोबगोन नै ओरै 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 संनानै नोंखौ आरो हामख्रें होजोबगोन आं खोनादों बसुमतारी बहानि बाजै थुलुनिया ओइ थुलुनि मावजि खोरोमदाव बाबुआ सोंहरदों नोंखौ बहानि होननानै खोन्थाहरदो अफलाइनसो आं हा अफलाइन मा अफलाइन बेलाय मा अफलाइन लै बियो मावजि आं चिरांनिसो आगै चिरांनि खोरोमदाव बाबु दै चिरांनिलै बियो दुगिथार बिटिआरनि हमनानै संफ्लेनांगौ बेखौ र' हालदेंगायाव थुनानै सावजानायखौ हालदेंगायाव थुजाग्राया माबासोलै जिथिनानिसो बिसोर खुसिया गोरान बायदि बेखौ हाद्राय नङालै अमासो बेखौ सेकसो होनांगोन सेक होनांगोन बेखौ खोरोमदाव बाबु दुगिथार मालाय चेनेला 1K जाबाय नालाय बारबावबायसो र' चेक खालामनि 1.18K साब्बार 172 भिडिअस खुलुमबाय खनथाम खुलुमखादों दै मानसिखौ खुलुमबाय अननानै आंनि चेनेलखौ थाबैनो 1K साब्बार खालामना होदो होनना गाबहरबावो जायाफ्रा मा बहाय सोलायदो बियो दासिमबो 1K बारलायलांनानै 1K नांबावगौ नामा नोंनो खोरोमदाव बसुमतारी चिरां मा जायगानि चिरां मा जायगानि खोन्थाद' ना खोन्थाबाय थुलुनि अफिसियेल आं रुनिखातानि रुनिखातानि सान्तिपुर खाथिनिलै खोरोमदाव बाबु बियो खोन्थाहरो आरो ना एलबियाव थगायसै नामा बेटारि गारि ड्राइभारसो मालाबा चिराङाव थांबा खोरोमदाव बाबु चिराङाव थांबा मा खालामनांगौ बेखौ मिथिबाय रिजार्भ लानांगौ रिजार्भ हाग्रा सालाय होनांगौ आलि मानि सालायनो हायाब्ला जोख्रेब जोग्राब सेबथा खालामो खाबारियाव माने फाङाफुथायाव फाननानै फैनांगौ साला लामा खरसा फाननानै बहुत फैनांगौ जोङो बेटारि गारि ड्राइभारसो मालाय बें बेंलायनाय होखावबाय थायो सालायनाया दैलिक खामायो 2000 3000 मालाय सिन्था गैया आरो बोराया मालाय आर्मि मावबावसो माबायावसो थालायबावोनो मा होनदोंमोनलाय मावजि दार्जिलिं ना सेरापुन्जि ना बबाव होनदोंमोनलाय ना सिक्किमावसो थालायबावोनो मालाय फौजिलै गाजासो टेनसन गैया मालाय हेलो गुवाहाटी कमेन्ट करि दिबि हेलो गुवाहाटी कमेन्ट करि दिबि एयारपर्टत जाबा जिदु कनि बा आहि जाबि हेलो गुवाहाटी एयारपर्टत লৈ আহিবি अगर किसी को
फ्लाइट उठना है तो आ जाओ गुवाहाटी में मैं ड्रॉप कर देगा पैदल से ड्रॉप कर देगा ठीक है गाड़ी नहीं मेरा कुछ भी नहीं मैं पैदल से ड्रॉप करेगा और आपके तरफ से मैं एक कॉपी पी के आएगा एयरपोर्ट से वो भी हेवी वाला एक कॉपी में 500 700 का कॉपी पी के आएगा कमेंट करो चलो ठीक है आप लोग कमेंट करो प्लीज ऐसा सुप के मत देखो यार प्लीज गाइस कमेंट करो आप लोग कमेंट करने से मुझे भी अच्छा लगेगा चलो नहीं ऑफिशियल हा से नोङो नोंनि बेटारि गारिखौ फानना जाहैगोन जों र' खारन बसुमतारी आं थांनाय बैसागुनि सिगाङाव सान्तिपुराव थांना आन्दायना टट' ड्राइभारनावसो सानथाम थाहैदों टट' ड्राइभारावसो सानथाम थाहैनांदों नोङो बाबु मा खारनाव थाङामोन नोङो बबे जायगायाव आरो मानो मा ना आन्दायखो बेसानाव थाहैदों नामाब्रा बेसो टट' ड्राइभारा सान्तिपुरनि टट' ड्राइभारा खाथा सान्तिपुरनि टट' ड्राइभार बियो बेखौ एबार थांबा बै हादानाव लाना थांनांगौ र' बेटारि गारिखौ सेले खाथि गोबोरखिथिं ओहै रिस्का आंनि रिस्का होनग्रासो इयो कलेजाव थांनो बोला मटर हमनो बोला गाखो आंनि रिक्सायाव 1 2 3 होनग्रासो इयो तुलुनि अफिसियेल दार्लिंआव थायो आंना बोराया दार्लिं जालायबावो ओरैसै अबेबा दार्लिंआवसो थालायबावोनो ओमफ्राय इन्सटाग्रामावलाय मा तुलुनि एन रंजालि एन ITS मा फैखोलै तुलुनि अफिसियेल आयु अन्थाव बाथाव बहानि आगै खोरोमदावा जों गामि खाथिनि एकदम सिमासे जोङो बाजाराव थांबा बिसोरनि गामिखौ मोनग्रोगोन ओमफ्रायसो जों बाजार मोनगोन आरो बाजारनिफ्राय न'आव फैबा बिसोर गामिखौ मोनग्रोगोन ओमफ्रायसो जोंनि गामिखौ मोनगोन थारमाने जोंनि नन BTCनि जोङो आरो नाङाबो जोंनो BTC मोननोबो रोंखाया जोंनि जायगायाव रावबो गोरों गोरा गैया खोमा ओरै सैलायनो आरो ओइ बिदि होनना हरालासिनो दाथा दै जोंनो BTRखौ बड'लेण्डखौ नांगौ जोंनोबो आंनाथ' होनबा गुवाहाटियाव नांबावोसो हारसिङै थग'नो तुलुनि अफिसियेल आगै रोंदा बसुमतारी आं बे एन्टि ब्रादार मोननि खाथिनिनो खोनाबाय एन्टि ब्रादार मोननि खाथिनिनो खोरोमदाव बाबुआ माने जोंहा गामि खाथिलायखा उन्दैयावनो नुखालाय आं बिसोरखौ आरो बिसोरनि बिफाजों आंजों जों गोदोनिफ्रायनो सिनायलायखायो लोगो मोनबानो खाफालजों खाफाल सौग्रावलायबाय जों रायदावलायो मिथिबाय तुलुनि फाफि थैनो रोङै हाखर गैयै सुनि बेखौनो दा गाबदोलाय जोंना दुखु मोनदोलाय रायफ्लानायखौनो मानसिफोरनि सिगाङावसो रायफ्लादों मिथिबाय फाफि आं बहा न' खोरोम आगै नों बहा न' खोरोम आगै नों बहानि खोरोम आगै होनदोंमोन आरोखि आखरा मोजां लिरहर आंखौसो फरायनो गोनो गोथो खालामो कनफिउस खालामो मोजां लिरहर बारा लिलि लाला लिरहरनाङा लिलि लाला लिरदों थाव गोथां बिहरदों रग' लिरदों माइरं बिहरदों होन लिलि लाला लिरनाङा थाव गोथांबो बिहरनाङा रग' लिरनानै माइरं बिहर दुफु लिरदों हालदै पाउदार बिहरदों होनना बुंनाङा मिथिबाय तुलुनि अफिसियेल आं खारबाय मावजि नों खैथायाव दोनगोन LBखौ हरसे दोनगोन आं थाबाय थानांगौ आरो जुदि थाङो मिथिनानै लाखादो थाइबाबो सौग्रावला
मिथिबाय गावनावबा थाहैबाय थायो आङो मेगन मोदै जागुलायो आङो होद जानाय नङा बिदिया हा सोलिनो सोल खोनाबाय ए दे खोनाबाय था सोलिनो सोल बाय मौजि ओइ जाला मोनला नङा एन्जर सोलिनो अफिसियेल थाथ' सुनि फाफि थांनोसै एफा गाज्रि हेंथा जानानै सावनो आंजों मिलायना थांनो नागारै हा मालाया थांसै समाव बाय लालाङो हेन्डसेक लालाङो नोङो आंखौ सुनि फाफि सोलोंबावदां गवालै नोङो अरे सीआईडी वालों प्लीज कमेंट करो किस बात के लिए सीआईडी करने के लिए आया है प्लीज कमेंट करो यार ऐसा मत करो आप लोग बात करेगा तो भी मैं भी अच्छा लगेगा ना अगर आप लोग भी एलबी देगा ना तो मैं भी वैसे ही सुप सुप के जाके देखते रहेगा सुनते रहेगा ठीक है कमेंट नहीं करेगा आप लोग मेरे को प्यार देगा तो मैं भी आप लोगों को प्यार देगा आप लोग मुझे सपोर्ट करेगा तो मैं आप लोगों को सपोर्ट करेगा Tratra, bye bye. Good night and the morning. Okay? थांनालाय थांदो. Happy. LB on खालामबावबाय नोंबो दे. Joining LB खालामसै दे. होमबा. Joining LB होनो ना मावजि सोरथो दंबावो कमेन्ट खालामदो रायलायनोसै आरो जुदि रायज्लायाबा थुंगे होनोसै खोन्दा बाबु उन्दुसिगोन नामा लाइकआबो जि खम फैयोलै मानसिफ्रा लाइकखौनो हरा करंडा बाबू लाइव में कौन है एक बार से कमेंट करो हाँ तो कमेंट कीजिए ना प्लीज मेरा भाई भी आप लोगों को रिक्वेस्ट किया है कौन है कमेंट करने के लिए प्लीज बताओ खोरोमदाव बाबु बै थुलुनि अफिसियेला एलबि होसिगोन दै नै दा आं होनाय बायदि होयो बेबो दै माने स्क्रिन एलबि होयो बेबो माने बेना आरो सेल्फि केमेरा एसे गाज्रिखा बेखायनो माने स्क्रिनसो होखायो बांसिनानो दा दसे थाना बेनाव लोगो हमलायसै सानैजों ना नों साब खालामखाबायबा बिनिखौ खोरोमदाव बाबु नोंनि बे ब्लु कालारनि नुदोंमोन ना बेखौ बोखारबाय दे आङो एबाराव नों कमेन्ट खालामबाबो बिदि ब्लु नुला एलाय नुवासै औ जागोन दे जागोन बाबु जागोन सोरबा दंमोनलै कुनबा आसिले कमेंट समेंट नकरे देखुन कोई तो है मेरा एलबी में कमेंट भी नहीं करता है इसी सुप सप के देख रहा है तो फिर मैं किसी का साथ एंजॉय करेगा यार किसी का साथ में बात करेगा अगर आप लोग ऐसे सुप के देखते रहेगा तो मैं किसका साथ क्या बात करेगा यार
तो समझ भी नहीं आ रहा है मेरे को। खोरोमदाव बसुमतारी जेबो नङा औ फंबाय जेबो नङालै माबानो जेने तेने वान हर्स फुरा खालामना दोनजायो मानसिफ्रा नायनानै लोगोआव थानानै खोथा बाथ्रा रायलायबानो जायोमोन। आंना बै मोनसे चेनेला एलबि होजाखैलै नङाबा बेयावसो होबाय थासिगौ आं। बेयाव एसे बायोबो आं माने एलबि होनो। खोरोमदाव बाबु दोनलायनोसै नामा जोंहाबो रावबो गैखालालै कमेन्टबो खालामा। दंब्लाबो अनलि फर मा होनो क्राइम अफिसनि मानसिफोरसो दंजोबो सिभिलनि मानसिफोरसो। सिभिलाव थानाय मानसिफ्रा कमेन्ट खालामालै डेन्जार गोजासो। सोर सोर दं कमेन्ट होदोरा होलालै बाबु बिसोरो रावबो कमेन्ट होला। जोंबो सानैजों बिदाय लालायनोसै खोमा नांगौबा बैयाव थुलुंगाव माबा हाबहैनोसै बेबो होनो एलबि होनो होननाया होआखै माथो दाबो माबायाखैनो माथो र' दे आं चेक खालामनि। दस्राफोरनिसो नटिफिकेसन फैलागासिनो दङ। सोरनिबा एलबियाव सांथारदों इयो। ए होबाय होबाय खोरोमदाव ना होआखैब्रा खोरोमदाव बाबु खोनादोंना नोङो? खोरोमदाव बाबु नों खोनादोंना बै थुलुनि अफिसियेला एलबि होबाय थ' थुलुनिनाव थांसै थ' खोरोमदाव बाय बाय लालायनोसै दे जोंहा सानैजों र' आं नोंखौ बिदाय हैग्रोनि एलबिआव थांनि र' आं। हो हेलौ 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 दिङा नोंथां जा दिङा बिथां फैदों माथो। औ नोंनि गोसो औ औ खोरोमदाव बसुमतारी फैबाय आदसा आदसा औ फैदों नै दिङा बिथां फैदों जा खोरोमदाव बसुमतारी आंनाव ए नोंनाव मोनहैबाय आरो ना नटिफिकेसना मोनहैबाय दे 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 ओमफ्राय खोरोमदाव बसुमतारी थांनोबालाय थौदो दसे थांनोसै औ औ औ खोरोमदावबाबो थांजासिगोन। दिङा ब्लग हेलौ जोंहा दिङा ब्लगआ फैदों हेलौ हेलौ वेलकाम दिङा ब्लग आं एलबिखौ दोननोसैसोमोन दिङा नोंथां हाय हेलौ हेलौ माथो
गोदानसो आदा बहानि जाखो औ दिङा नोंथां आङो माबानि सनितपुरनि खिन्थु आङो दा मा होनो गुवाहाटियाव थायो दिङा फंबाय आङो गुवाहाटियाव थायो दे आङो सनितपुर जिल्लानि खोरोमदाव बसुमतारी औ बाय बाय औ दे बाबु दे दिङा ब्लग हेल' मा खालामदों दालाय औ दिङा फंबाय आङो नोंसोरनो सावरायनानै दहायनिफ्रायनो एलबि होदोंमोन दा 1 हर्स जानोसै नै जास्ट 5 मिनिट नांबावगौ माने 1 हर्स जानो थेवब्लाबो आं दोननोसै बै मोनसे मा होनो थुलुनि अफिसियेल होननाय ब्लग दङ चेनेल बेबो माने एलबि होबाय दा जों बिनि एलबिआव थांसै सावरायनोसै नोंथाङाबो जुदि थांनो गोसोबा थुलुनि अफिसियेल ब्लगाव आगान बारायनो हासिगोन बेयाव लोगो हमलायनोसै बेयाव जोङो कमेन्टनि गेजेरजों सावरायनोसै आदा सापर्ट खालामदो औ जागोन दिङा बाबु सापर्ट खालाम दे नों थांखो ना माखो दिङा थाङाखैना दिङा बाबु कमेन्ट खालामबालाय खनसे आं सापर्ट खालामहरगोन दे गायाव दंबावो दिङा बहानि जाखो आङो सनितपुर ढेकियाजुलिनि दिङा ब्लग नों मैयाबो फैदों खोमाथो आंनि एलबिआव मैयाना दाख्लै हाय हेल' ब्रादार हाउ आर इउ आइ एम फाइन दिङा ब्लग नोंनियालाय माबोरै दं खबर सबर दिङा ब्लग वेलकाम आदा औ वेलकाम थेंक इउ आंनि एलबिआव दसेबाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय दिङा बाबु बा दिङा फंबाय जोबोद गोजोननाय थाबाय दिङा ब्लग आदा आं नोंखौ दासो लोगो मोनदों आदा औ बाबु आं माने नोंखौ लोगो मोनखानाय बायदि मोनबाय थादों आरोना थेवबाबो नोंनि चेनेल आंनाव सापर्ट दंना गैया आं चेक खालामगोन नोंनि मेगन सिगाङाव खालामगोन दे र' ओमफ्राय आं नोंनि कमेन्टखौ फरायग्रोनि दिङा आदा मा खालामो आदा दिङा ब्लग आङो बर्थमान मा होनो बे जायगायाव आं बेटारि गारि सालायोमोन दा बर्थमान साननैसो सालायनाय जाथ'वाखै ओरैनो दंथ'यो बेखाराव मोनसे प्रब्लेम जागासिनो दं बिनि थाखाय दङ आरो सालायनोबो होनो नागिरा सालाखि जानायफ्रा हारसाफ्रा बे जायगानि मानसिफ्रा बिराद हारामि दिङा ब्लग वेलकाम टु आदा थेंक इउ फंबाय थांगोन निस्सय आं नोंथांनि एलबिआव थांगोन बा नोंथाङा एलबि होयोबा आरो चेनेलाथ' बेनो जाखागोन नोंना आङो सापर्ट खालामगोन दे जागोन दिङा ब्लग अके औ जागोन दं आदा आदसा दङ ना दे आङो सापर्टनोसै होनबा नों नायदो दै आं नोंनि लगआव थुबाय नै ग टु चेनेल हाबबाय 472 माने 472 साब दङ नोंहा 217 भिडिअस दङ बाबु बा फंबाय आं नोंखौ मोनसे खोथा बुंहरनि नों मानिया नोंनि साबा गोबां खम नाथाय नोंनि भिडिअसआ जोबोद बुरजा जाना दंहैयो मोनसे खामानि मावनो हायोब्ला नोङो दैलिक भिडिअ होद्रायनो नाङा आरो हायोबा जेसे हायो एसे गावनि कन्टेन्टजों भिडिअ होबानो जाबाय गावनि बुंनाय रावफोरखौ बांसिन सोनानै हो गुबुननि भिडिअफोरखौ बांद्राय दाला आं नोंनि भिडिअ एसे ओरैनो साइडआव माबानि आरोना खिन्थु प्ले खालामनो हाया मानो होनबा एलबिआव प्ले खालामबा एसे बोरैबा जायो सर्ट भिडिअबो दङ नोंहा खालामनो ने गोबां भिडिअ जाना दङ बाबु नोंना दै खिन्थु नै नों नायदो आं साब होबाय नै नोंखौ खिन्थु अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर प्लिज मा होनदों इयाव प्लिज लाइक एन्ड साबनि नोङो नैबे माबाखौ डिसक्रिपसनखौ एसे मोजाङै लिरबाव आरो हायोबा गुबुन जाथिफोरबो फैयो नालाय गुबुन लेंगुवेजजोंबो लिरना होबानो जाबाय एसे बेलखौ आं नटिफिकेसन होनोसै बास जाबाय नोंनि भिडिअखौ आं उनाव नायसिगोन दानो नायोब्ला माने एसे एलबिआव नायोबा उसुबिदा जायो दै दा मा होनदोंमोन नोङो आं एलबि होफेराखै आदा आदसा नोंनि माबाया चेनेला अट'मेटिक एलबि होजानाय जाखाबाय खिन्थु मबाइल नाम्बार भेरिफिकेसन खालामाखै बेसिम मेन बाथ्राया जुदि खालामाखैबा मबाइल नाम्बार भेरिफिकेसन खालामना लादो अब्लानो नोङो एलबि होजागोन आरो भेरिफिकेसनखौ नों माबोरै खालामनांगौ बेयो नों एलबि होनो नागिरबानो खोन्थाखागोन आरो जुदि नङाब्ला नोङो क्रमआव थांनानै नोंनि भेरिफाइ लिरनाय फैखागोन नोङो सेटिंसआव हाबनानै नायबानो जाबाय आरो नङाबा वाइटि स्टुडिअ दंबा वाइटि स्टुडिअ थां अब्लानो नोंनि मबाइल नाम्बारनि भेरिफिकेसन अपसन फैगोन नोङो बेयाव भेरिफिकेसन खालामनानै लाबानो जाबाय आरोखि भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव 24 आवार्सनि गेजेराव नङाब्ला 7 देसनि गेजेराव नोंनि चेनेला एलबि होजागोन दा आंनाबो चेनेल मोनसे गोदान दंबावो दुखिया मबाइल इउटुबार चेनेल मोनसे गोदान दङ दै चेनेल नामानो जाहैबाय दुखिया मबाइल इउटुबार
बे दुखिया मबाइल इउटुबारा माने आंना दासिमबो एलबि होजाथ'वाखै एक्सुवेलि 50 साबस्क्राइबारावनो होजायोमोन नाथाय आंना 60 जाना दं थेवब्लाबो मानि थाखाय होजाथ'वाखै आं बेखौ बांद्राय गुरुत्व लाथ'वाखै आं चेक खालामबा मोनगोन मानि थाखाय होजाथ'वाखै थेवबाबो आं बेखौ एप्लाइ खालामना दोनहरदों माने एलबिनि थाखाय रिकुवेस्ट खालामहरदों आङो इउटुब कम्पानियाव लासै जाबोगोन खोमा दिङा ब्लग अके आदा थेंक इउ बर' दिङा बर' गोजोननाय थाबाय नों आंनि एलबिआव दसे समब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय दिङा बर' अके आदा दिङा बर' अके आदा थेंक इउ आंनिफ्रायबो रोजा रोजा साबायखर हरबाय नोंनिसिम दिङा ब्लग आंना दिनै 12 साब खमायदों बिदिनो मानो खमायदों होनोब्ला मिथिबाय ना नोंनि भिडिअसखौ मानसिफ्रा नायाखै जास्ट साबल' खालामदों मिथिबाय ना साबल' खालामना दोनदों बेखायनो आरो नोङो नोंनि बे खमायनायनि जाहोना जाहैबाय नोङो बिदिनो आंनि एलबिआव जेरै फैदों दा बेबायदि एलबिआव थांनानै नोङो लोगो जाहैदोंमोन खोमा बा नोंखौ सोरबाफोर रिटार्न साब हरदोंमोन खोमा नाथाय बै मानसिया अनलि नोंखौ साब होनानै नटिफिकेसनफोरखौ अल खालामाखै जानांगौ आरो बेजों लोगोसे नोंनि भिडिअ नायाखै बेखायनो आनजाफिनदों थिग बिदिनो आनजालांफिनो बेखायनो सापर्ट होलायनांगौ आरो नोङो जायखौ कनफिउस जादों बे मानसिखौ नोङो खनसेसो रिकुवेस्ट खालामहर कमेन्टनि गेजेरजों नोंखौ खालामथाराखैब्ला आरो नोंनि साबसक्राइबारा सोर दङ आं बुंबाय दे एलबिआव खिन्थु साबसक्राइबार होननानै बुंजाया मानो होनबा एसे आनकमन जायो मानो होनोब्ला इउटुबा आन खालामनो नागिरो आरोना नोंनि साबसक्राइबारा जुदि खैजोन दङ सोर दङ नों बेखौबो चेक खालामजोबनो हायो निस्सय बिनि सोमोन्दै मिथिनो लुगैदोंबा नोङो आंजों मोजां गाज्रि उनाव सावरायनो हागोन आरो जायफोर मोजां गाज्रि खौरां लानो थाखाय आंनि भिडिअआव किसुमान भिडिअआव आंनाव डिसक्रिपसनाव दंखायो आरो मेन चेनेलनि डिसक्रिपसनावबो आंनि जानबुं नाम्बारा दङ नोंथांमोना कन्टेक्ट खालामोबा कन्टेक्ट खालामनानै आंजों मोजां गाज्रि खबर लानो हागोन आरो नोंथांमोननो बिनि सोमोन्दै भिडिअ नांगौब्ला बेफोरनि सोमोन्दै मबाइल नाम्बारखौ माबोरै रेजिस्ट्रेसन खालामो आरो लाइभखौ माबोरै होयो बेफोरखौ जुदि मिथिनो लुगैदोंब्ला आङो मैया मोनसे भिडिअ होदों दुखिया मबाइल इउटुबार चेनेलाव आङो मैया मोनसे भिडिअ होदों बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरो नायोब्ला मिथिगोन आरोखि माबोरैहाय बेफोरबायदि खालामनांगौ गावनि मबाइल नाम्बारखौ रेजिस्ट्रेसन बा भेरिफिकेसन खालामनानै लानांगौ मायाव थांनानै बिनि सोमोन्दै आं होदों आरो साबसक्राइबारफोरखौ माबोरैहाय चेक खालामनांगौ बेफोरनि सोमोन्दै नोंसोर मिथिनो लुगैदोंब्ला आङो निस्सय भिडिअ होगोन खिन्थु नैबे चेनेलाव होआ बे चेनेला जाहैबाय आंना पलिटिकेल एन्ड निउससो बेखायनो आङो बेयाव बेफोरबायदि माबाखौ होआ आरोखि भिडिअखौ आङो होयो बैफोरनि सोमोन्दै ब्लगिं जकिं फानि भिडिअ इन्टारटेनमेन्ट नायनोब्ला बे दुखिया मबाइल इउटुबाराव फैनांगोन आरोखि अब्लानो नोंसोरो मिथिगोन खिन्थु गोदानसो फेमास जाथ'वाखै आंनि बै मोनसेया दिङा ब्लग अके दिङा ब्लग दुखिया मडेल्स इउटुब दुखिया मबाइल्स इउटुब दुखिया मबाइल इउटुबार दुखिया मबाइल इउटुबार आङो स्पेलिंखौ लिरना होनि नैबे आंनि एलबिनि माबायावनो नायनो हागोन आं केपिटेलाव लिरनि नैबे नै गाहायाव आं कमेन्ट बुना होदों नैबे आंनि चेनेलनि नामा बै मोनसेया आं थारैनो जोबोद बेस्थ'थार जाबाय दै आदा आदसा बेस्थ'थार जादों ना आंहा थारैनो जोबोद बेस्थ'थार जाबाय दै आदा जागोन दे जुदि बेस्थ' जादोंब्ला जेबो नङा आरो आंबो एलबिखौ दोनखानोसै नोंसो फैनानै 1 हर्सनि बारा खालामफैबाय आंनि एलबिखौ जोबोद साबायखर हरबाय गोजोननाय थाबाय नों फंबायनिसिम दसेब्लाबो नोंनि बेसेन गोसा टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबो अननाय सिबिनायखौ नों फंबायनिसिम बावहरनाय जाबाय दिङा ब्लग साबल' बुंनांगौ साबल' बुंनांगौ आरो माबाखौबो एलबिल' होननांगौ आरो ना नै दा आं होनाय बायदिखौ माने एलबिल' होननांगौ अब्लाना माने इउटुबा एक्सेप्ट खालामो आरो मोजां माबाजों नायो आरो ना दिङा ब्लग अके आदा थेंक इउ फंबाय दिङा ब्लग नाम्बार हरजागोन नामा आदा सनाजु नाम्बारखौ बिदि हरजाया एलबिआव फंबाय गोरोन्थि दासान बा दुखु दामोन नोङो जुदि आंनि नाम्बार नांगौ जादोंब्ला
दहाय आङो मोनसे भिडिअ आगारदों नैबे चेनेलावनो नैबे चेनेलनि आङो दहायसो भिडिअ आगारनायाव हाबनानै भिडिअनि टाइटेलनि गायाव मोनसे मर लिरनाय थायो बे मराव थुनानै नायबानो जाबाय बोखोनानै लास्टाव आङो आंनि कन्टेक्ट नाम्बार होखादों आरो आंनि चेनेलनि माबायावहाय मोनगोन आरो ना नोङो जुदि नायनो गोसो दंब्ला आङो नोंनि देखायनायनि नोङो स्क्रिनशट मारना लाखिनो हागोन नोङो स्क्रिनशट मारना लाखिबानो जाबाय आरो उनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना मोनबाय आदा आं आदसा मोनबाय ना माने चेनेलनि नामखौसो मोनदों खोमा ना कन्टेक्टखौथ' नङा अके आदा रोजा रोजा गोजोननाय मोनबाय आदा थेंक इउ फंबाय जोबोद गोजोननाय थाबाय आंबो नों आंनि एलबियाव नुजाफैनो हानायनि थाखाय मोनबाय आदा आं दिङा ब्लग अके आदा थेंक इउ एलबि फुल होननाङा आदा औ एलबिल' होनबानो जाबाय माने फुल होननो नाङा दिङा ब्लग मिथिगौ आदा आदसा थेंक इउ फंबाय दिङा ब्लग बेखायनो सोंदों आदा आदसा थिगानो सोंनानै लानाया मोजां माने सोङाब्ला उसुबिदा जायो आरो फल' खालामनांगौ गोनां जायो बहुतनो जोङो गुबुनखौ सोरबाफोर गोरों दं नामा बा रोंनायफोरजों जोङो कमप्रमाइस सोंस्लुलायनाया मोजां मानो होनबा जोङो जानला मोनला माबा होबाबो जोंहा उसुबिदा जायो नालाय स' फंबाय नोङो आंनि माबाखौ नांगौ जायोब्ला कन्टेक्टखौ नांगौ जादोंब्ला आंनि भिडिअ हाबहैदो दे मानो होनबा नोंल' नङा आंनि एलबियाव सोरबाफोर दंबावो बेखायनो आङो नोंनो माने स्क्रिनाव देखायनो हानाय नंला नोङो दहायनि आङो भिडिअ होदोंमोन नालाय बे भिडिअआव नोङो हाबनानै नायनोब्लानो नोङो आंनि सेल नाम्बारखौ मोनगोन आरो लोगोसे जुदि दहायनि भिडिअआव नोङो नायनो रोङाब्ला आंनि मेन चेनेलनि गाहायाव आङो एसे देखायनि नोङो नायनानै लाबानो जाबाय नैबे जाहैबाय आंनि मेन चेनेल दै बे जाहैबाय आंनि मेन चेनेल नै बे आंनि मेन चेनेल जाबाय नुदों दा नैबे एन्टि ब्रह्म नैबेनि गाहायाव मोनसे आंनि आसि बिमा दिन्थिनाय मोनसे माबा दङ प्लिज ओमफ्राय खुलुमनाय दं साब एन्ड सोर माइ एन्टि ब्रह्म इउटुब चेनेल ओमफ्राय नैबेनि गाहायाव नैबे मोनसे ओरैजाय आगदाजों थुहरनाय सिन दंना बेयाव क्लिक खालामबानो नोङो ओरैलाय बोखोनानै नायबानो आंनि माबाखौ मोनगोन आरो ना नै आं दा नोंनि माबाजों खोबथेनानै लादों मानो होनबा नोंल' नङा नालाय नायग्राफ्रा बेखायनो आं खोबथेनानै दोनदों आरो ना दा नोङो बेबायदि थांनानै नायबानो मोनबाय आरो ना दिङा ब्लग आदा 100% राइट आदा थेंक इउ फंबाय दिङा ब्लग अके नुबाय आदसा थेंक इउ फंबाय अब्ला दिङा फंबाय एलबिखौ दोनथ'नोसै आङो बाय लादो दे अननानै प्लिज आंबो नोंखौ बाय हरबाय एन्ड गुड नाइटबो हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जुदि माबाफोर सावरायलायबावनोबा खबर लाबावनो दंब्ला थुलुनि अफिसियेलाव थ'दो जोङो बिनि एलबियाव नुजालायनानै सावरायहैनोसै लोगो हमलायनोसै कमेन्टनि गेजेरजों सावरायहैलायलायनोसै थुलुनि अफिसियेलखौ सिनायाब्ला आं नोंनो एसे देखायना होनि नायनो हागोन आं नैयाव स्क्रिनाव देखायनि नायबानो जाबाय नैबेनो दै नै एलबि होगासिनो दङ ओइनि गोजौआव दङ थुलुनि अफिसियेल गोजौआव होनानै दोनदों थुलुनि अफिसियेल बियो दा एलबि होगासिनो दंसै दा जोंबो अब्ला बिनि एलबियाव हाबहैलायनोसै फंबाय ना आरो जुदि फंबाया टाइम गैयाब्ला थाथ'दो आं ओंखारलांसै दे फंबाय अके दोननायनि कमेन्टखौ नुजोबासै मा होनखो अके दोननायनि सिगां गुड नाइट आदा बाय थेंक इउ फंबाय बाय गोजोननाय थाबाय आरो बाय फंबाय गोजोननाय थाबाय रोजा साबायखर आंनि एलबियाव नोंथांनि बेसेन गोसा टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंजों दसे सम सावरायफैनायनि थाखाय बा आंनि एलबियाव सापर्ट होफैनायनि थाखाय बेनि थाखाय रोजा साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे आङो गासैबो सोरबाफोर जुदि सिरियै नायनानै दंब्ला आंनि एलबियाव बिथांमोननिसिमबो आङो रोजा साबायखर बावनानै दिनैनि एलबिखौ आं स्क्रिनाव फोजोबनोसै जय हिन्द बर' हारिनि